आथिं रुबायजोब्बाय साजोब्बाय आंना सिनस्रि Namaste, welcome on board, sir. Ang busy होनग्रायाव थादोंमोन आरोखि ना आंना ओरै गोलांनानै थाबाबो सिदा जाबाबो सिनस्रि सायोसो जालायलांबाय Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दिनै आं बिराद गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लाबोनाय जासिगोन बांसिनानो आं भिडिअखौनो लाबोआ लेअभारफोर थांबाबो माबाबो मानोना आं बांसिनानो उन्दुनो थाबाय थायो ओमफ्राय दिनै आं हंकंआव दंफैयो बारा गोबाव जायाखै सफैनाया ओमफ्राय दासो सफैखादों आरोखि ना दासो चेक इन खालामदों हटेलाव ओंखायनो दाबो आं इउनिफर्मावनो दङ ओमफ्राय आं बे भिडिअखौ इन्ट्रडाक्सन भिडिअखौ आं बिदिनो दानो बानायनो सानदोंमोन नालाय ओंखायनो आं दा इउनिफर्मावनो दङ फ्लाइटआ बिराद गोबाव डिले जादोंमोन ओंखायनो जों बिराद लेट सफैबाय फुंनि 8आवनो सफैनांगौमोन 8टासोआव ओमफ्राय दा जों 3टा साराय 3टायावसो सफैबाय ओमफ्राय दा आङो फ्रेश जानोसै दुगैनोसै नङाबा माने एकदम सिनस्रि आथिं रुबायजोब्बाय साजोब्बाय आंना सिनस्रि माने एकदम माने ख्रुब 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 मोनजोब्बाय आरोखि ना ओमफ्राय बेखायनो आं दा दुगैनानै आराम उन्दुनोसै ओमफ्राय जाग्राफोरखौ नायनोसै दा मा जानाय जायो हटेलाव माने जों दिनै ब्रेकफास्टबो मोनफैयासैना डिले जानायखाय ओंखायनो ओमफ्राय माने गासै कुपन होदों आरोखि ना $100 something नि थाखाय $178 कुपन होदों बेजोंनो जों माबा माबि जिनिस बायनानै जानांगौ दिनैनि थाखायल' ओमफ्राय गाबोननि ब्रेकफास्ट दं मोनजागोन 6:30 to 10:30 ब्रेकफास्ट बेयाव थांनांगोन ओमफ्राय समफोरबो माने आंना सानथामनि थाखाय लेअभार दिनै जुदि फुङाव सफैयोमोनबा बिराद मोजां जागौमोन फुङावनो सफैनांगौमोन डिले जायामोनबा माने गोबावसिन थानो मोनबावगौमोन आरोखि ना फैसाबो बांसिन खामायगौमोन बाट जेबो नङा अरजाया सोलियो बेबो दाबो माने दिनै खावसे दिन थांबाय ओमफ्राय गाबोन फुरा दिन दङ समफोरबो फुरा दिन दङ ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट डेआव अर्लि मर्निं माने सिखारनानै देलायदो थांदो नै रुमाव टिभि दङ ओमफ्राय टिभियाव बेयाव वेलकाम बसुमतारी भद्रा लिरनानै दङ बेनो आंनि रुमा एफाबो गिदिर नङा खिन्थु मोजां आरोखि ना माने खुसि मोनो खुसि बाय ओमफ्राय बेहाय बे सफा दं बेनिफ्रायनो माने जिरायनानै बायहेरानि भिउखौबो नायनो हागोन बिराद मोजां स्टर जादोंमोन आंना बे ओमफ्राय आङो दहाय फ्लाइटआव लेन्डिं जानायनि सिगां बोखारफ्लांदों ओमफ्राय दा गब्लं जानानै दं बेनो जाहैबाय आंनि रुमनिफ्राय भिउआ बिराद मोजां नुयो आरोखि ना नायबाय थाथावथाव बिल्डिंस दै ओरै ब्रिजआबो नाय ओरैबा ओरै ओमफ्राय गारिफोर थांलाय फैलाय दैयाव नावफोर थांनाय मानाय ओमफ्राय क्लाउड्सआबो बिराद मोजां बोथोरा माने साफा जानानै दंखायोमोन खिन्थु गरम आरोखि ना दिल्ली बायदि बेबो ओमफ्राय बे जाहैबाय आंनि रुमानै फिसा साबाबो बिराद मोजां माने थानो ओमफ्राय बेयाव जिरायनानै भिउ नायबाय थानो बिराद मोजां आं दा दुगैखांनानै नुवाखै बेसे फ्रेश मोनखो बेसे फ्रेश नुखो ओमफ्राय एयार इन्डियानि मेकआप खालामबाथाय बिराद आलदा नुयो बे आलदा खोथा ओमफ्राय दा नै आलदा नुबाय आंखौ ना मेकआप खालामाबा साबसिन नुयो दाथ' आं ओंखामबो उखैबाय खिन्थु उन्दुनांगौबो माने उन्दुनोबो ओंखारबाय माने मेंबायना मेगना आलौलायबाय ओमफ्राय जायाबाबो जाखानानै लायाबाबो आं जे दा उन्दुबाथाय दाथ' 5टा जाखाबाय बेलासिनि दा उन्दुबाथाय आं सिखारनाय नंखाला ओंखायनो आङो जेरैबाबो माने जाग्रा अर्डार खालामनांसिगोन आरोखि ना ओमफ्राय ओरैबायदि सिनस्रि सादों दिनै आं बुजिनो मोनासै मानि थाखाय एफा सिनस्रि जाखो आलदा दिनाव बांद्राय बेबायदि सायामोन माने रुमावबो ओरैनो मेकआप खालामनानै थाबाय थानाय जाबाय नेबाय थाबाय ओमफ्राय आरो नैबे आंना दिनै जेराव जे दरजों बर्डिं जायोना Namaste, welcome on board, sir. आं बिदि होनग्रायाव थादोंमोन आरोखि ना आंना पजिसना दिनै बिराद गोबाव 1.5 hours लादों बर्डिं कमप्लिट जानो थाखाय ओमफ्राय बेहाय आं गसंनानै थाबाय थानांदोंना बेनि थाखायबो जानो हागौ माने गसंनानैथ' थाबाय थानायानो जाखायो बांसिनानो जोङो एयारक्राफ्टआव खिन्थु बे थांलाय फैलाय खालामबा एफा थाल मोना खिन्थु आं दिनै बिराद गोबाव गसंनानै थानांनाय जादोंना माने बर्डिं गेटआव दराव ओंखायनो बांसिन साबाय खोमा दिनै गाबोन आदा ओरै आराम खालामनानै थाबाबो सिनस्रि सायो ओरै एसे सिदा थाबाबो सिनस्रि सायो ओरै गोलांनानै थाबाबो सिदा जाबाबो सिनस्रि सायोसो जालायलांबाय गाबोन बायहेरायाव थांबा देखायनोसै
आङो दा ओरैनो रुमखौ देखायनोसै बेनिफ्राय खेबसेबाव मोजाङै बे जाबाय रुमनि एन्ट्रेन्स ओमफ्राय बे आं ओमफ्राय नैबे बाथरुम एनार्जियानो गैला होनबा माथो ओमफ्राय नै हेयार ड्रायार आं इउज खालामनानै दासो दोनफिनदोंमोन आं ओमफ्राय बे बाथरुमा दा फिसा जाथार ओमफ्राय नैबे सिफोर दोननो थाखाय कभार ओमफ्राय नै आंना बेफोरखौथ' इगनर खालामदो बेनिफ्राय नै आंनि इउनिफर्मफोरा आं गावनो सुनानै लानोसै बेखौ ओमफ्राय नै बिसिना दै बथल बेबायदि साइजथार कफि मेसिन ओमफ्राय दै चार्जारा दं आंना कल फैबायनो दासो आं कल रायलायदोंमोन ना आयौ मोनसे पिज्जा अर्डार खालामबाय आङो माने $178 दंमोन नालाय जोंनाव ओमफ्राय पिज्जाया 140 बेसेबांबा डलारनो ओमफ्राय बे आं होनदोंमोन आंनो माबा मोनसे जिनिस माने जुसफोर बा माबाफोर सफ्ट ड्रिंक बिदि केनाव लाबोनो हागोन नामा होननानै माने बेसेबां आंनाव लेफ्ट अभार मानि दंना बेजों आं बेफोरखौ लानो हागोन नामा होननानै लानो हाया नो मानोना बे जेसेबां आंनाव दा बासायनाय फैसा दङ बेनिफ्राय दाम गोसासिन आरोखि ना बे ड्रिंक्सफोरा $38निबो बारा वाव ओंखायनो आं होनबाय जायखिजाया पिज्जाल' लाबोदो होननानै माने एसे फैसा होदेरनांगौमोन आरोखि ना खिन्थु आं होआ आं मानो होनो आंहा गाबोनबो बाहायनांगौ दंना खोथाया बेसो ओमफ्राय आंनो लास्ट मान्थनि लेअभार एलाउन्सखौबो दाबो मोनाखैना ओंखायनो आं मिन्थिया आंनाव बेसेबां दं फैसाया दा इभिनिं जाबाय नै आं दा बेखौ खुलिगासिनो दङ नै आंना जाग्राया फैबाय पिज्जाया बेनो $148 ना बेसेबांबा होमबा 148आ जोंनि इन्डियान रुपिसाव बेसेबां जायो 1400 रुपिसनि 1400 रुपिस अराउन्ड बेबायदिनो जागोन बेसेनि पिज्जा बेयो 1400 रुपिसनि पिज्जा oh my god जानोसै आं जायखिजाया बेखौ जानानै उन्दुनोसै आं खिन्थु थिगानो भेजिटेबल्स माबा माबि खिन्थु माने बेदर गैया होमबाबो गोथाव आं जुदि बेजों माबा मोनसे लोंग्राफोर मोनफायोमोनबा खम मोजां जागौमोन आंनाव खालि दैल' दं दा जेबो गैया जानोसै बेखौनो जानानै उन्दुनोसै ओमफ्राय बाय बाय गुड नाइट आं उन्दुनोसै दा ओमफ्राय सिद्दा गाबोन फुङावसो सिखारसै आं गुड नाइट